Hi guys, welcome back to Noni Vlog. आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। गोबावसैमोन आरोना भिडिअ होयैया आरो दिनै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय। दिनै जोङो न'नि बारि फिसायावनो मैगंनि हाग्राखौ साफा खालामदों आरोना। नै बिराद हाग्रा जाबाय नालाय बेखौनो जोङो साफा खालामदों आरोना। नोंथांमोना बेखौनो नायलांबाय थाबानो जाबाय। नै लोगोफोर जा फानलु गायदों आरोना। एसे दुरबल जाबाय फानलुआ। Ini palu mutia. Ya palu ada halde gayen ada. Palu pathe ada nih. Palu gayen. Oh palu pathe ada halde gayen. Ini pantawa. Bisa zat sehera gila. Nih palu apa gememes selangbai. Maita padi sanua. Jangan order kimse. Nih guys, tali dah bisa berdongo. Bisa. Nih ada bisa berdongo ada bisa menni dongo nih. Ada nih bisa berdongo. Allah dongo, bayi kat. Tali bila kat dana nih hogan arna geli pede. Ada nih. Bisa berana nih dongo arna. Bisa bermela dongo. Nih bisa kuntai dongo ada. Ika zane ame zaya zeng zaya. Biar ke katar zane. Kuntai dongo arna malah dailu golai kuntai au. Zane mela tali dongo dongo. Kintu nih biar zero baris guys men. Ambil tangmu nunggu. Au. Nih pantawa. Bisa press pin dong mana naik ke Bariyao hagra dong mana ke gas dong. Palu. Nih bibar parang bayi sena palu. Bisa pantau. Pantau nih ber razab langbai arna. Kita dansang sih, sampai nih bisa meithia, ada badi mudang jalan dong. Nih, nih bisa mau gas dong. Jangan hot jebde sobe. Jangan hot mah. Bisa pantau dong are. Pantau apa nih? Thailand dong, jaga dia. Pantau, bisa zat Orang mana bisa zat. Sampai nih jam meita banggal bara mudang zaya kaya Das sahang deng. Neiza. Udah Thailand ale. Oh. Neiza Thailand apa ada badi gaji halat se. Empus kulalai naik. जोंथिं बिराद एम्फौ सुयो आरोना आरो नै बिथिं मा होनगोन बेखौ बैथिं खामब्रेंगा दं आरो जोंहाना खुमब्रा थाइबावबाय र' आं खुमब्राखौ देखायहैनि गाइस जोंहानि खुमब्राया थाइहांबाय आरोना थाइनैल' दं खोमा थाइथाम फिसा फिसासो आरो खुमब्रा थाइबाय जोंहानाव नोंसिनिथिंजाय थाइदोंना थायाखै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नै जोंना मैथाया ओरैनो हाग्रा बायदिसो थालाबायो आरोना जोंनाव मेल्ला मैथा मोनगोन नोंथांमोना फैबा जा थालिराबो मेल्ला थायनानै दं जोंनानि थालिर मोनगोन जोंनाव एभेलेबल आरो मैथा मोनगोन एबार फार्स्ट टाइम थायदों आरोना हायाव नांहांलाय र' नोंथांमोननो देखायनि आङो जि मोजां मोनदों आरोना आङो बे थाइजौ थायनायखाय बिराद गोदै आरो ओमफ्राय हायावनो नांहां जि थायदों आरोना माने जि थायदोंमोन ओमफ्राय दा जि बारहुंखा बारदों नालाय जि सिरि जोब्बाय दा थाइनै थाइथाम दं आरोना नोंथांमोननो बेखौनो देखायनोसै आङो नोंथांमोना नायलांबाय आंनि थाइजौआ नै जा नायलाय इमान हायावनो नांहां
नै थाइजौआ जाना इमान गाहाय गाहायावनो थायदों फार्स्ट टाइम जानाव इदि थायफेरामोन आरो नै हा नांहांलाय नै हायानो बेखौ इगनर खालामो आरोना इथिंबो दं इथिं दं नै सिरि जोब्बाय आरोना मेल्ला दंमोन थखा थखानो नै दंफां गिदिरनियाथ' दाखालि जि सिरिखादों आरोना बाल्थिंसे बाल्थिंनि सिरिखादों बिराद लस जादों एबार जाहा गोमोनखौनो बारा मोनजानाय नंला नै खैजिमा बिदै थाइनै